दिदोमखौ। थारुन जावदों आरो नै हमाय जोंहा हमाय आयंआ। हमना लाबो। हमना लाबो। मोनदोंना थारुनखौ? न' न' थारुना। आलाले गरानि। ओइ, पागलि। नेदावबाय थागोन मानसि। नेदावबाय थागोन, नेदावबाय थागोन। रागा जोंग्राफोरनो। दुखुला थांबाय। थारुन जावदों आयंआ। माबेनि आलासि? मानि मोना? थांबाय? ससेया जावलाबायदों। थारुनजों जास्लायलायनो थारुनजों जानो नागिरखादों। नङा थारुना बेलेग थास'आ बेलेग। माइ बिलाइ? हाग्रानि। हाग्रानि थास'। थारुना न'नि। अ थारुनजों जास्लायस्लाय थास'जों जागोन होनदों आरोना। न'नि थारुनजों जास्लायस्लाय गोथाव। बेसेबां गोथाव बेसो। जानो मादै आरो बियो नै। नङा। थास'आ जाबायना? मानखासै दहाय ना मानदों ओंखायनो मानखायो थास' होयो आथिं होयो जासो गोनो गोबावसो मानखायो। बै गय नङामोन आब' थाल। थारुना जावखांबाय नै जाबायना आयं थारुना? एसे जाबावनो नामा? गोलैबायसो नै मोनसेया। बोराय बोरायखौबा मानोसोना? आयै आरामथारहाय बियो। जावखा जाबाय। जाबाय। देरसुमाया सोर ए रावनिया मामा बावदोंसो आंबो मासनि फैसा ना इसि मोजांखौनो गारनो नागिरदों थास' बेदरखौ साफै मोजांहाय। नायनो मारै जादों नोंनिया? बाजै आरोना बे जोंहानि बाजै। बाजैनाबो चेनेल दङ। गोदान। मा चेनेल मोनलाय नोंना नामा? थाइलालि ब्लक। थाइलालि ब्लग। बेखौनो एफा मोजां मोनो मालाया मालाबा र' आंबो जावबावबासो मालाबा एफा मोजां मोजां गारबावबाय नै एफा मोजां बिदासो आथिं। बे बिमा बिमाया माना जानो? माना नङाहाय माना। माना ना? बिमा नङा। बे आथिं थांनायसो। आथिं थांनाय बिमा बायदि। बेखौ जाया होमबा? बेखौ जायो। बे नुवाखै बे। ओं बे जाजायो। एसेयानो जि मेरलाबो जायोहाय। बिराद लब जाखायो आङो। जानो गोथाव मोनो ओमफ्राय। ओमफ्राय बेखौ जाया। जायो नै मानो गारहरखो होमबालाय? नुवाखै खोमा। एफा मोजां मोजांखौनो गारदों नै बेफोरखौ गासिबो गारहरो। एसे बिमा बिमाखाय गारजोब्बाय नङाना? ए बे मोनसेया जाजाया बे। यो। बे आथिंफोरनिसो नुवाखै? बै जाजाया यो इलाय। आथिंनियाव जाजायो बाल बाजै आथिं थांनासो गिदिर बेदर। नैबे जाजाया दानख्लानाया। जाजायो दालाय आथिंसोमोन बेबो। गारदो दानख्लानायखौ। मेरला जावबानो मोनलायखोलाय। सासे बुथुमनानै होफैबाय। मेरला मोनखाबाय नै। खासासे जाखाबाय। नै बिथिं नै मालाबा जावबाय आथिं जाव। बे थास' बारि गोजाथारमोन। थास' बारि नै मेरला थास' दङ। मेरला दङ नै। जावबानो मोनोना? बेखौ नुबा आरामसे मोनबावगौसोमोन जोङो। नुबा। मोनबाय आरोना नै मेरला मोनबाय थास'आ। खाजासे जाखाबाय। सायबाय आरोना दा थारुना नै। नै आरामथार। बाबु। ओइ द। जे जे बाबु ओइ माना नोंनाव माना बाबु। माना गोदोनाव फन फन बाबु। देनथ'खा नांगौलै दिनै। दोनथ'गोन सामफ्रामबो फोनो ना। हिनजावबा मोनबावगोनसो इदिनो। मेरला दंमोन थारुनालाय। आयै अनजिमा। नैबे मन्दिर आरो ना, कालि फुजा जायो आरो बेयाव। मोसौखौ नुदों ना? बे बाथौ मन्दिर आरो बैयो कालि फुजा जायो आरो ना बियो। बेफोरो फिल्ड आरो नै। बै जाहानि लरना नङा मोसौआ। बै मासेया। बाथौ फुजा होदों आरो ना नै बेयावहाय। जाबाया लोमजादों नालाय बेखायनो माने बाथौ रायसनदों आरो ना एसे। बेखायनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो ना। नै दाबा। अजान बाबु गाबदों ना टुक्लु। बेयाव जिरायना दं आरो ना नै। बिसोरो। नों फायलालि।